खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। ओमफ्रायहाय आङो बे सानैसो माने गामियावहाय गिदिंथ'वाखैमोन, मानो होनना बुङोब्ला सम मोनाखैमोन। ओंखायनो बे सानैसो फुङावहाय बा जिखि जाया समावनो आङो गामियावहा बेरायथ'वाखैमोन। ओमफ्रायहाय दिनै फुङावहाय गामिथिं ओंखारबोनानै आं मोनसे जिनिस नुबाय आरोना, आरो मोनसे जिनिस नुनानैहाय आङो गोमोहाबबाय। आरो बे जिनिसखौ आङो माने आंनि लोगोफोरनो दिन्थिथारनांगोन होननानै आङो बे जिनिसखौ सानना थाबाय। आरो बे लेखायैनो आङो नैबे बेलासि समावहाय खमसे खम 3:30 बाजिदों। आरो बे समावहाय आङो फैनानैहाय बे जायगायाव हाजिर जाफैबाय आरो नुजाथिफैबाय आरो ना। नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ आं मा जायगायाव फैदों आरो बबे जायगायाव दङ, नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ। आरो आं बेखौ दान्दिसे समनि उनाव बुंगोन। ओमफ्रायहाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आहाय एसे धोरोमारि बिथिङावनो जागोन आरो ना, धोरोमारि बिथिङावनो जागोन। माने आङो मोनसे जिनिस दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननोहाय, आरो बे जिनिसखौ आं दिन्थिलांनो सानदों। नाथाय बेनि सिगाङाव नोंथांमोनखौ बुंनो सानो, भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला एसे लाइक खालाम आरो चेनेलखौबो अननानै एसे साबस्क्राइब खालाम दाबाव। आरो थारैनो नोंथाङा जुदि बर' मारब्ला, बर'नि सेन्टिमेन्ट दङब्ला बे भिडिअ'खौ मोजां मोनगोन आरो लाइक खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन चेनेलखौबो आं आसा खालामदों। आरो गिबियावनो बिदिब्ला आङो बे जिनिसखौ आं नोंथांमोननो थारैनो जोबोद माने इन्टारेस्टिं, जोबोद दिन्थिनो गोसो जाथारबाय। मानोना बे भिडिअ'आ थारैनो बिराद मोजां मोनसे माबा कन्टेन्टनि सायाव आरो ना, जानला मानला कन्टेन्ट नङा, बेयो बिराद मोजां मोनसे भिडिअ'। बेनि थाखायनो एकदम लाइक खालामथार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव। बेनो जाबाय आङो दायो माने धोरोमारि मोनसे जिनिस दिन्थिनो नागिरदों। बेनो जाबाय जोंनि बर'नि गुबै धोरोम बाथौनि सायाव बाथौ थानसालि मोनसे आं दिन्थिनो नागिरदों। माने बाथौ थानसालि मोनसे दिन्थिनो नागिरदों। बाथौआ जाबाय बर'नि गुबै धोरोम, आरो बे गुबै धोरोमनि बाथौ थानसालि बेखौ माने जोंनि गामियावनो दङ। बे जिनिसखौनो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो। आरो आङो अलरेडि बाथौ थानसालि बानायनायनि थानसालि गोजौआवनो दंखायो आरो ना। नैबे समावहाय आङो दङ बाथौ थानसालि मोनसेनि गोजौआव। आरो बैथिं नायहरलाय, बैफोर जाबाय गाहायनि हा ओनसोल ना। आङो दङ लोगोफोर, आङो मोनसे बाथौ थानसालि बानायजेनबाय थादों जोंनि गामिनिनो। आरो बे बाथौ थानसालिनि गोजौआवसो दङ आङो, नैबेथिं गोदानै बानायबाय थादों, बेथिं बानायदों। आं जेन तेन माने गाखोनो हाया गोजौआव गाखोबोनानैहाय जेन तेन भिडिअ'खौ खालामफैनाय जादों आरो ना। बिराद खस्थ' जादों, ओंखायनो लाइक मोनथारनांगोन बे भिडिअ'आव। ओमफ्रायहाय बिराद गोजौ नुदों, जे खुंफैखादों आङो, गाखोनो हागौआखैमोन। ओमफ्राय नायना बेलाय बानायजेनदोंसो आरो ना। जि मोजां बानायगोन आरो ना, जोंनि गामिनिनो दै। एकदम गोसोखौनो स्रां मोनदों आरो ना। गोबाव बोसोरनिफ्राय जोंनि बेवहाय बाथौखौ लानाय जादोंब्लाबो थानसालि बेबायदि बानायनाय जायाखैमोन। माने गोजाम थानसालियावनो जोङो फुजिबाय थादों, बाथौखौ माबा खालामबाय थादों। ओमफ्राय दासो माने थांनाय बोसोरनिफ्रायसो माने स्टार्टिं खालामनानै देग्लाय माने गोजौनि मन्दिरखौबो बानायनो आखायाव लादों आरो ना। नै आंनि खाथियावनो दङ, आङो गोजौआवसो दङ दै लोगोफोर, बिराद गोजौ आरो ना। नैबेथिंबो बानायगासिनो दङ। बे जाबाय मेन बाथौनि मेन गोजौआव नायदो। आरो बै बे मोनसेयाबो, आरो बे मोनसे जोंना बाथौनियाथ' गासै मोनथामानो जाखानांखागोन। आरो लोगोफोर आङो मिस्ट्रिफोरजों बे समाव रायज्लायनो हायासै, मानो होनना बुङोबा मिस्ट्रिफोरनि गेजेराव आंनि बिहाव जानाय सासे दङ, ओंखायनो आङो मिस्ट्रिफोरजों रायज्लायनाय जायासै। ओमफ्रायहाय नायदो मन्दिरखौनो, जोंनि थानसालिखौनो नायदो, माने बेसेबां मोजां डिजाइनाव बानायगासिनो, सुपार डिजाइन। सुपार, एकदम बिराद मोजां जाखागोन आरो ना। आङो माने गोसोखौ स्रां मोनदों। आरो थारैनो जोङो बेफोरबायदि मोनसे मोजां थानसालियावहाय बा गोग्गोम मोनसे थानसालियावहाय जोङो जोंनि गुबै धोरोम बाथौखौ फुजिनो मोनगोन। आरो मोजां जागोन, गासैबो बर' रायजो राजा जोङो खौसे जानानै बर'नि गुबै धोरोमखौ फालिनांगोन। आरो बेनि थाखायनो मोनफ्रोमबो गामियावनो बा गोबाङानो बा मोनफ्रोमबो गामियावनो सब मानसियानो बा सब रायजो राजाफ्रानो बानायनांगोन बेफोरबायदि थानसालिखौ। आरो गोबां नाजायोब्ला हायो,
आरो गोबां थाखा फैसानिबो गोनांथि जायो नालाय गोबां दिननिफ्राय माने माबा खालामनांगोन आरो ना प्लेनिं खालामनांगोन होमब्लानो बेफोरबायदि बानायनो हागोन आरो जोंबो गोबां बोसोरनिफ्राय प्लेनिं खालाम देग्लायसो बानायनो हादों मोजाङै नायखादो लोगोफोर नै बेथिं गाहायाव नायदो बेथिं गाहायाव दङ आरो नै गासिबो खामानियाव बिजि आरो मोजां नुदों नङा होमबा लोगोफोर जोबोद मोजां नुदों गिदिं दिन्थिनोसै एसे 5G जागोनलै ना जोंनिया मन्दिरा 5G डिजाइननि जागोन ना 5G डिजाइननि जागोन नै नांगासिनो दङ बिथांमोना 5G डिजाइननि बानायथारनांगोनलै 5G आनो जानांगोन गोबां बोसोर लास्टिं जानांगोन ना आरो बे फांसेया ना गामिनि माने आजै आजौमोना गायना गालांनाय सोमलि बिफां आरोना बे फांसेया गोबाव बोसोरनि सिगाङावनो दङमोन जोङो नुफेराखैनो बे बिफांखौ गायनायखौ ओमफ्रायहाय देग्लाय आरो नै बेफोरबादि मोजां मोनसे थानसालि आरो बे फारसेनिफ्राय नायदो नै बे मोनसेया जाबाय गोजाम जोंनिया गोजाम थानसालि आगोलनि आजै आजौमोना बानायना गालांनाय नै जोंनिया बेलाय बेथिं दङ बाथौ सिजौ ओमफ्राय बै सानैसो थांगासिनो है हाबायलै जेन तेन गाखोदो गोजौआव हायाखैमोन ओमफ्राय नायखादोलै लोगोफोर मोजाङै नायखादो बिराद जें जुंजुं आरोना थुदला थुसि जागोन थाबायनो हाया जानला मानला मोजां नुदों नङासै ओमफ्रायहाय जोंना बेथिं फिल्डबो दंखायो फिल्डबो दङ आरो फिल्डआबो गोदानसो ओंखारजेनबाय ओमफ्राय बेथिं हाखरबो दङ फुख्रियालाय मोननैयानो दङ बैखिनाव मोनसे दङ आरो बेयाव मोनसे दङ 5G ना 5G जागोन आरो बेखौबो बानायनांगोन सुपार ओमफ्राय लोगोफोर नुबायसै नङा होमबा थारैनो बिराद गोगोम जागोन आरो जोंनाबो थानसालियाहै गुबुन जायगायाव जोङो नुयो गुबुनाव थांबा नुयो बिराद मोजां बाथौ थानसालि नुयो नाथाय जोंनाव गैया ओंखायनो माने जों रायजो राजाफ्रानो बिराद जोर होबाय बिराद गोसो होबाय ओमफ्राय जोंबो बानायथारनांगौ जोंबो बेफोरबायदि मोजां थानसालि मोनसे लुथारनांगोन ओरै गोबां दिननिफ्रायनो जोंबो प्लेनिं खालाम माने थांनाय बोसोरनिफ्राय जागायजेननानै बोसोरनै जाहांदों आरो कमप्लिट जागोन थाबैनो आरो गोबां थाखा फैसाबो नांगौ नालाय ओंखायनो सानो आरो बोसोर मोननैसोनि उनाव कमप्लिट जाजोबगोन आरोना बेखौ आसा खालामदों ओमफ्रायहाय आरो आं एसे गाहायाव थांनानै दिन्थिनोसै ओमफ्राय लोगोफोर बेनिफ्राय नायोबा बेबायदि नुगोन गाहायनिफ्राय नायोबा आङो ओंखारबोबाय गोजौनिफ्राय नै नायदो बेनिफ्राय नायोबा बेबायदि नुगोन आरोना एकदम गोजौ
नायदो आरो मोजां डेक'रेसन खालामगासिनो माने मोजां डिजाइन बानायगासिनो गाहायनिफ्राय बेबायदि जागोन नै बेबायदि आरो थारैनो बिराद मोजां नुगोन आरोना बेनिफ्राय नायबा बेबायदि नुगोन नायदो सिगांथिनिफ्राय बे आङो सानजाहाथिंनिफ्राय फैदों सानजाहा दैखांदों नै सिगांथिंनि डिजाइना बेबायदि